नै गाइस गोदो फरायना लायैफ्रा अखा हानायाव दाना मालायनियाव खामानि मावनांगासिनो बिराद अखा हादों बिराद गोसायैनो मालायनि गय बारि औवा बारि एकदमबारे बोलो बोलो गंनैल'सै खस्थ' दुर्गा फुजाया माब्ला मोनफैगोनसो जालागासिनो दुर्गा फुजायाव सुथि जालाजोबसिगोन ना मानसिफ्रानो हाब्रु हाब्रु जाजोब्बाय हनै रायलायनो मुड गैया रावबो बिराद रागासो जोंदों आंखौ दा जोंहा माबा मा मोनदों बेहाबा मा मोनदों होननायनि बारा खालामला गाइस दोनबाय